बावखुंग्रि ब्लकआ बिटिआर सोरखारनि आबुं 3 बोसोर जानायजों लोब्बा लाखिनानै गोजोन रंजानाय आरो गोग्गानायनि बोसोर फालिदों। बिटिआर सोरखारनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो बियाबफोराव बिटिआर सोरखारनि आबुं 3 बोसोर जानायजों लोब्बा लाखिनानै गोजोन रंजानाय आरो गोग्गानायनि बोसोर फालिनाय बायदिनो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि ब्लकआबो इउपिपिएल बिजेपि जिएसपि दोलोआ जथायै गेन्द्राबिल बिसिडिसिनि सिङाव थानाय मुलान्दुबि कालचारेल रिसार्च सेन्टाराव सानसेनि हाबाफारिजों रंजानायनि फोरबो फालिदों। हाबाफारिनि जागायजेननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनो इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ। बेनि उनाव मोनसे सावरायमेल जथुमा जायो। बावखुंग्रि ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिनि इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बिबानगिरिफोर बाहागो लानानै बावखुंग्रि ब्लकनि टिसिएलसिनि मासिगिरि सन्जय नार्जारिया मासि लानानै खुंफुंनाय सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। मिरु आइजो गांखंनि इउपिपिएलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि अमूल्य सूत्रधरजों लोगोसे बावखुंग्रि ब्लकनि गुबुन गुबुन दोलोनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। बे हाबाफारिनि सोमोन्दै टिसिएलसिनि मासिगिरि सन्जय नार्जारि आरो प्रतिभा ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै खोनासंनि फै। खुलुमबाय आरो बयनिबोसिम आंनि हामलायनायखौ बावबाय। फैयै फैयै दिनै बिटिआर सरकारा 3थि बोसोरखौ माने कमप्लिट खालामनाय जाबाय आरो माने जोङो गिबियावनो सरकार बिटिआर माने सरकारा दिनैहाय 3थि बोसोर नि सेलेब्रेसनखौ खालामनाय जादों। दिनैनिफ्राय जागायनाय जादों। बाहाय जोंनि बावखुंग्रि समस्तियावबो नैबे मलान्दुबिनि कमिउनिटि हलावहाय बाहाय गोबां जोंनि अफिसार्स क'क्राझार ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनिफ्राय अफिसार्सफोर नुजाफैनो हादों आरो इन्जिनियार्स बा बायदि बायदि आलादा आलादा बिबान बा डिपार्टमेन्टनिफ्राय अफिसार्सफोर नुजाफैनो हादों। बाहाय जोंनि बिजेपिनि मावथि बिथांमोनबो दङ इउपिपिएलजों लोगोसे आरो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जोङो 3 ग्ल'रियास इयार्स अफ बिटिआर गभर्नमेन्टनि सेलेब्रेसनाव बाहागो लानानै मोजां मोनदों आरो बिटिआर सरकारनि गिबि थांखियानो जाहैबाय गोजोन माने गोजोननि बा पिसफुल क'एक्सिस्टेन्स हारमनिखौ लाबोनायनि आरो बेखौ जों सानो नैबे बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो सारा बड'लेण्ड ओनसोलावनो गोजोनखौ लाबोनो हानायनि बे जे थांखि दंमोन बेखौ जाफुंसार होनो हादों आरो लोगोसे जेसेबांखिनि सेक्टर बा डिपार्टमेन्ट बाहाय जौगानाय उन्नयन बा डेभेलपमेन्टेल वार्क्स बा बायदि बायदि फ्लेगशिप स्किम लादों बेफोरो मोजाङैनो जाफुंसारनाय जादों आरो जोङो बाहाय माने जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय ट्रान्सपेरेन्ट गभर्नमेन्ट गुड गभर्नेन्स बा क्रेडिबोल मोनसे गभर्नमेन्टखौ जोङो फसंनो हादों। मोजां मोजां इनफ्रास्ट्राक्चार प्रजेक्ट्स बेफोरखौ लाबोनो हादों। गुडविल मिशनजों मोजां लामा लुफुंजानाय जादों बा बायदि बायदि जे जोंहा बिटिआर इमप्लिमेन्टेसन एकर्डआव जे क्लजेस दङ बेफोरखौबो जाफुंसारनायनि लामायावनो लाबोगासिनो दङ आरो जोङो आइजोफोरनि जौगानाय लाइमोनफोरनि जौगानाय बा जोंनि एजुकेसन हेल्थ सार्भिसेस ससियेल वेलफेयार वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट बा जोंहा गोबां डिपार्टमेन्ट इन्डास्ट्रि टुरिजम गासिबोआवबो जोङो बिथिङाव आवगायनायखौ जोङो नुदों। एग्रिकालचार सेक्टरखौ बिराद मोजाङै जोथोन लानाय जादों जिहेथु जोङो गोबाङानो बाहाय आबाद जोंना आबादारियानो जोङो बांसिन हिसाबै दिनै 11 डिसेम्बर 2023 दिनैनि तारिखखौ बिटिसि सरकारा मोनसे बिटिसि समस्ति लेभेलनि मोनसे फालिथाय मोनसे फोरबो सान हिसाबै दिनै जोङो 10 नं बावखुंग्रि समस्तियाबो दिनै बे जोंनि बिटिआर सरकारनि जे 3 बोसोरारि जे गोग्गाथाव जे मोनसे सम बेखौ जोङो दिनैहाय फालिदों। दा जोंनि बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारा 2020 मायथाइयाव दाजानानै दिनै 2023 मायथाइसिम 3 बोसोर आबुं जाबाय। बे 3 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानै गासै बिटिआरनि 40 समस्तियाव बेबायदि हाबाफारिखौ लादों आरो बे
हाबाफारिया मैया 10 डिसेम्बरनिफ्राय 15 डिसेम्बरसिम बियो खुंफुंजाबाय थागोन। 10 आरो 11 बिसिडिसि थाखोनि मोनसे बे 3 बोसोरारि गोग्गाथाव मोनसे बोसोर मोनसे फालिथाय बे जाफुंबाय आरो दिनैहाय 1 डिसेम्बर खालि जोंनि समष्टि लेभेलाव बे फालिथायखौ फालिनो बिथोन होनाय बायदियै जोंबो 11 नं बावखुंग्रि समष्टिया दिनै बे हाबाफारिखौ जोङो जोंनि गेन्दाबुल बिसिसिनि सिङाव थानाय मलानदुबि कालचारेल हलाव जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जाबाय। आरो बे हाबाफारिखौ जोङो जोंनि सरकारि बिफाननि अफिसारफोर आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि बिटिआर सरकारनि एलायन्स पार्टी UPPL BJP जयैनो जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो बेयाव जोंनि UPPL BJPनि दैदेनगिरि बिथांमोना बयबो बाहागो लाफैदों आरो गासै जोंनि समष्टिनि सिङाव थानाय बिसिडिसिनि चेयारमेन, भाइस चेयारमेन, मेम्बार आरो जोंनि UPPL दोलोनि ब्लक लेभेलनि थाखोनि जेरै पेरेन्ट बडि, इउथ बडि आरो महिला बिथांमोननि गासै बाहागो लानायजों लोगोसे जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ जोङो मेहेरगोनाङै खुंफुंनो हाबाय होननानै आङो बुङो। मानोना जेरैबायदि जोंनो बिथोन होदों बे बिथोन बायदियै जोंनि बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'फोरनि जे गाइड बायदियै जोङो बे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मोनसेनिफ्राय मोनसे फारि फारि खुंफुंनो हाबाय होननानै आङो दिनै गोग्गानाय मोनदों आरो बेयो मोनसे जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे रंजानाय फोरबो। बे रंजानाय फोरबोखौ जोंबो बावखुंग्रि समष्टियाबो फालिनो मोननानै जों गोबां गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि बिटिआर सरकारा 3 बोसोराव माखासे मा खामानि जौगाखां खामानि मावखो, मा मावनो जों प्लेनिं खालामदों, बे गासै बिथिंखौ लानानै जोङो बेयाव सावरायनो मोनबाय आरो जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबावबाय। बेनि थाखायनो आङो बिटिआर सरकारखौ आङो धन्यबाद होयो आरो जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' सारखौ बेबायदि जोंखौ 3 बोसोर आबुं जानायनि गोग्गाथाव मोनसे बोसोर बर्जपुथि फालिथाय फालिहोनो थाखाय जोंखौ बिथोन होनाय बायदियै जोंखौ बेबायदि सुजुग होनायनि थाखाय मानगोनां प्रमद बर' सारखौ आङो गोबां रोजा रोजा साबायखर बावहरबाय। 3 बोसोर बावखुंग्रि समष्टियाव जौगानायनि बेलायाव माबायदि मोनो? जोङो बावखुंग्रि समष्टि हिसाबै जौगानाय बिथिङाव जोङो बे 3 बोसोरनि गेजेराव जों गोबां मेजर लामाखौ जोङो पाक्का आरो ICBP जोङो बानायनो हाबाय आरो गोबां नैबे खैदिननि गेजेराव बे ओंखारबावगोन जायफोर मेजर लामाफोर बियो अलरेडि बियो टेन्डार जाबावबाय, बियो दा बावैनो आरो मावफुंजागोन। बेजों लोगोसे जोंनि जोंनि माखासे बिथिंनि जेरैहाय नलेज सेन्टार होनदों, मोनफ्रोमबो बिसिडिसिआव नलेज सेन्टार लुफुंनायनि बाथ्रा, बे नलेज सेन्टारखौ जोङो गासै 6 बिसिडिसिआव जोङो मोनफुंनो हाबाय। बियो अलरेडि टेन्डार प्रसेसआव दङ, बियो दा बावैनो लुफुंजासिगोन। बेबायदिनो जोङो जेरै बिटिआर सरकारा जे प्लेनिं खालामदों मोनफ्रोमबो समष्टियाव जे BLTनि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागांनि मुङाव जे मोनसे स्टेडियाम गायसननाय, बे स्टेडियामावबो जोङो थाबैनो जोङो मोनफुंगोन आरो सुजित नार्जारि जे जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव जे मोनफ्रोमबो समष्टियाव बा 40टा समष्टियाव जे गोसोखांथि मोनसे अडिट'रियाम हल न'ब्लां लुनाय, बे लुनायखौबो जोङो दाबावैनो जों मोननो हासिगोन, बेयो लिस्ट जाबाय। दा बेबायदिनो गोबां बिथिङाव जोङो जौगाखां खामानिखौ जोङो मावनो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे जे बिटिआर एकर्डनि माखासे दफा बादियै जोङो IBनि गेजेरजों बे जोङो गोबां माखासे पेकेज जोङो मोननो थांगासिनो दङ। जेरैहाय जोङो बावखुंग्रि सिङाव थानाय दिप्लाइ बिलनि मोनसे इक' टुरिजम पार्क, बेहायबो मोनसे प्रजेक्ट दङ। दिप्लाइ बिल बेहायबो प्रजेक्ट दङ। बावखुंग्रि फेस्टिभेल स्पट बेयावबो प्रजेक्ट दङ। बेफोरखौ नायोब्ला जोङो जोंनि जे बिटिआर सरकारनिफ्राय जेबायदि जौगाखां खामानिफोर बेयो मोनसेनिफ्राय मोनसे जागासिनो दङ आरो जोङो बेबायदि डेभेलपमेन्ट बा जौगाखां खामानिया जाबाय थायोब्ला थाबैनो
बावखुंग्रि ओनसोलाबो जौगाखांगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मेगालन काम एक्सचेन्ज मेलाजों लोगोसेनो क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया लानानै फैबावबाय दिवालीनि धामाका अफार। 16, 17, 18 आरो 19 नभेम्बर खालि सानब्रैसिम दिवालीनि धामाका अफारा सोलिगोन। लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि नों फसायनाय बाइक जेरै पालसार, सिटी, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार बायदि बायदि आरो गोदानै लन्च जानाय बाइकखौबो लानो हागोन। बाइक गोदानजों लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सियावल' नङा, बेजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो अफारनि सुबिदाखौ लानो हागोन। आबुङै मिथिबावनो दानो कल खालाम 6000399187 नङाबा 8822018193 जानबुं अनजिमायाव।